Seni main Kalian semua saja saya akan masuk. जों दिनै सिख्ला हामक्राय बदल इंगै अजगा खुंति बाजाराव आचुक देबरा मुंगै खरकसा परि तंनाय स्टुडेन्ट लाइफ बो परि तंग त्रिपुरा इउनिभार्सिटी वो बो कुनो कारण सारा न दिनै एमएलए न अटैक खाइतिनि तंगो हनै बुंग्रजाखा माजारा रजाके बताबो पुलिस रमित लांजाखा अन बगै जों सिख्ला हामक्राय बदल इंगै जे व्यक्ति आ जागा कसकरै आ स्पट बो गरै अबाय गट नांथानि कसकरै अबाय बरगना बिना कारण रमित लांमान बगै अबनि बिरुद्धे इंगै जों दिनै सिख्ला हामक्राय बदल आइचुक देबरमानि बुमा फाइमालाय फेकिया कगलाम सालाय फेकिया तै बनो जों जा मानसा चुबानानि बग चुबा लाखिया तै बसकांगो जों आइचुक देबरमानो जे बर कुन कारण रमजानाय बनो दाक्ति फियोगिया अंके जों सिनि सिख्ला हामक्राय बदल लामो अंखरै कतर आन्दोलन खायनि चाइतकनाय ओ बिसि लेर गला आसुकनो कक्सनाय बेवदनो खुलुमगा 부바그라너라 정리야 탕의 하비들아 내 부바그라마 사바 부바그라 아가씨는구나 부바그라 아주 똥어 아자가 부티니고 खानिया बाहायबो आंखा 부바그라 사로 ini aku anu nanya ini saya anu sok kanyai tawanan ini apa bubagra apa tawana dina oke wano buagra rang hajar gitu tapi ini bagai bo kita selama ini apa jadi dia buagra malah yang musuh bukan gitu malah itu ya jadi dong diri bola-bola ini nanti bagai बुबाग्रा सारे हक दाम तिरु बुबाग्रा सक्सेस होका आबन पासावसे जों सिख्ला हामग्राय बदल जोंनि जीवन नों नंगौ दङ दरकार नागा सिगां बृहत्तर आन्दोलन खालामनाय दिन बागै लामा अंखरै सोंबिद बागै देबरसि होनाय आन्दोलन खालामनाय गावसोरनो खुंनो चेष्टा खालामनाय नोंनि फेमिलिनि ग्रुपआव आइजोनि ग्रुपआव जोंनि दङ सिख्ला हामग्राय बदल आखासेबो खाबि बिसास दङ फुर्नामा नारकदे आपद बिपद जे कोनो समस्या गावसोरनो खिजुला जोंनि जिउ कक्सलायनाय जोंनि जिउ थानाय बराव कक्सलायनो आइनि बराव कक्सलायनो नर बराव जेतु सारा बराव उत खायनो खायनाय आबान पासो जोंनि जिउ सिख्ला हामग्राय बदल सोंनो जायखौ mana coba suka kemana kau basta yang zaman satu sinciklah berapa tahun tabu baru lama masa saya salah cuma zaman satu zaman satu cuma kak sinciklah berapa tahun nanti itu anak banyak sekolah bodoh nih sekolah bodoh